सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा बिथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर जोंना दा गुबुन मोनसे भाइरेल जालायबाय आरो गेमस्रि आरो लावदुमनि जोंनि गोथार जि बर' हारिनि आर'नाइयाव बारसे बिबारनि सावगारि आरो बिनि थाखायनो नै दा गेमस्रि आरो लावदुमखौ सोर मा बुंखो नोंथांमोनहाबो एसे नायनानै लादो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो जों बाहायनाय जायो किन्तु बे आर'नाइखौ जुदि पार्टी लेभेलाव आरो पार्टी ग्राउन्डआव लाङोबा सब बेनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल कुनु माबायानो गैला आरो मिथिबायना आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टी लेभेलाव दिनै सीएम सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों ठीक আছে जोंखौ बर' ट्रेडिशनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो किन्तु बेवहाय जे बिजेपिनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै सीएम सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो किन्तु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউদুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिशनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै सीएम सारखौ दिनै अनार होनायाव दिनै बिजेपिनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই বিজেপি আমাৰ যিমানসকল আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ চিএম ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো বিজেপি চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰ'নাইৰ লগত যে বিজেপি চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু চিএম ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰ'নাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই বিজেপিৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি চিএম ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেঞ্চ যদি নাই এনেকুৱা মানুহক টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে চিএম ছাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिशनेलखौ जोङो सोरखौबा अनार होनायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टी लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टी लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन थैंक यू आरो डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा बिथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो बरायजानाय बयजोंबो मोनथिजानाय बियो मोनसे ओरैबायदि
मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव। बियो गावनो सोंदों आर'नाइ, आर'नाइयाव बिबार बेसेबा मोजां नुदों। दा आङो नोंसोरनियाव सोंदों, नोंसोरो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों, नोंहा मानो जोंबाय थायो, बेफोरबायदि गोबां कमेन्टस फैयो ना। आङो नांजाया मालाबाबो। दिनै सोरबा बर' फिल्मनि एक्ट्रिसानो जा एक्टरानो जा, जोङो माब्लाबा बुंनांगौ सम जायोब्ला जों बुंगोन, भिडिअ बानायगोन। दिनै जोंनि बर' हारियाव गोबां हारि सिबिग्रा, हारि मोजां मोनग्रा, हारिनि थाखाय खामानि मावग्रा गोबां दङ। जोंलाय सोरो? सोरखौ मा बुंनो, मा सोंथि सोंनो, नंगौना नङा? दा बियो गावनो गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदों रोखा रोखा। माबायदि नुदों? आंथ' बुंखायो जोबोर समायना नुदों। सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा, ब्रेन्ड निउ इन्दिनि। ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां। आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां नै डिजाइना। मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे। बा नोङो ससियेल मिडियायाव नुदों, बेनि फट' फैनाय नुदों। दा आर'नाइयानो जा, बा नोङो असमियानि बिहु गामसायानो जा, बा सोरबा सेलें सादर लायो, बा बेखौ गुबुन गुबुन माहारिया गावबा गाव माने बेबायदि फालि गामसा बा हारिनि मोनसे सिनायथिनि नेरसोन दङ। आरो आर'नाइया जिहेतु GI टेग मोनबाय, दा बेखौ मुलुगनां गासै लेभेलाव दिनै आर'नाइया अनसायजादों। मुलुगनि मानसिफोरा बेखौ बर' हारिनि आर'नाइ होननानै दिनै सिनायबाय। दा बे आर'नाइनि गुबै जि आइडेन्टिटि, आर'नाइनि जि गुबै जि बिनि सिनायथि आरो बे आर'नाइनि जि अरिजिनेलिटि, बेखौ जों बयबो मेनटेन खालामनांगोन। आरो बेखौ गुबुन गुबुन गाब होनानै, गुबुन गुबुन बेयाव महर होनानै जुदि आर'नाइखौ दायोब्ला, आर'नाइनि जि जोंनि बर' हारिनि जि आइडेन्टिटि, बे सोरनिबा पार्सनेल आइडेन्टिटिनि बाथ्रा नङा, बियो सोरबा इन्डिभिजुवेलनि बाथ्रा नङा। दा बेखायनो आइडेन्टिटिखौ डाइलुट खालामनाङा, आइडेन्टिटिखौ जों मेनटेन खालामनांगोन। जाय जेखि थाया मानो, जाय जेराव जि मावा मानो, जिखि दल, जिखि हान्जा खालाया मानो, जिखि माने आदर्शनि बेक्ति जाया मानो, आर'नाइया आर'नाइ हिसाबै हारिनि आइडेन्टिटिखौ लानानै जोङो बेखौ प्राउड खालामो। आरो बे प्राउडनि जि मोनसे रेसपन्स आरो प्राउडनि जि रेसपेक्ट, बेखौ बयबो मेनटेन खालामनाया बयनिबो बिबान। दा बेखौ नोङो गुबुन गुबुन गाब होनो हायो, गुबुन गुबुन फिउजन होनो हायो। नाथाय फिउजन खालामनाय लोगो लोगो, गाब होनाय लोगो लोगो, गुबुन गुबुन बेयाव आगर आरो महर होनाय लोगो लोगो बे आर'नाइ जानानै थानाय नङा। बेयो मोनसे मा होनना बुङो, फेब्रिकेटेड, आरो बियो मोनसे डाइभार्सन लेभेलाव सहैगोन। अब्ला आर'नाइनि जि गुबै मुल्य, बिनि जि गुबै ओंथिमोन, बियो थानाय नङा। दा बेखायनो जायफोरा बेबायदि खालामदों, बिनि सायाव सानफिननाया मोजां। आरो बेबायदिया जाहाथे जाया। आर'नाइनि जि महर, बिनि जि आगर, बिनि जि जोंनि बिनानाव, जोंनि आब', जोंनि बाजै, जोंनि आइमोना जेखौ दायो लुयो, जेराव आगर एरो, बेनो जोंनि गोथारथि। आरो बे माने ट्रुथ आरो बे जि रेसपेक्टनि जि मोनसे आइडेन्टिटि, बेनो माने बयनिख्रुइबो गोजौ मासियाव। बेयाव आरो माबा माबि एरदेरनानै होयोब्लासो सोरबाया मोजां मोनगोन आरो बेजोंसो साबसिन जागोन। बे बाथ्राफोरखौ साननाया थारैनो गोरोन्थि होननानै आं बुंनो सानो। बिनि थाखाय बयबो रेस्ट्रेन्ट जानांगौ। आं बेखौ माने खोब माने मोजां आरो